बयबो रादाबगिरि नोंथांमोननिसिम दिनै आं बेहाय मोनसे फिसा खौरां लानायनि मोनसे गुबै जाहोनानो जाबाय दा सान्दि बनसु आरो आंनि सायाव माखासे दान्थे बिदान्थे जानायखौ आङो मिडियायाव नुबाय थादों। किन्तु बे दान्थे बिदान्थे जानाय आरो घटना जानायफोरनि सायाव आं जेबो खेंफोरथि होनो लुबैयाखैमोन। मानोना बे जोंनि न' सिंनिनो मोनसे जाफुनाय मोनसे घटना, बिनि थाखायनो आङो सिरि थादोंमोन जाहाथे बे प्रब्लेमखौ जोङो गावनि गेजेराव सावरायलायनायनि गेजेराव सुफुंलायनो हायो होननानै आं माने बनसुनि सोद्रोमा नङाबाबो बनसुजों लोब्बा थानाय सासे बनसुनि दिथागिरि बायदि एबा बनसुनि बायजोआव थानाय बेन्दोंनि बायजोआव थानाय सासे आंखौ एडभाइजार होननानै बुंनायलाय एडभाइजाराव बनसुआव खालि आंल' नङा, बनसुआव बर'नि गोबां इन्टेलेक्सुवेल गोबां जेरै सानसुमा खुंगुर बसुमतारी, जायला कुमार ब्रह्म, मन कुमार ब्रह्म, आगुनि एक्स EM जेरै दावराव देख्रेब सार, जेरै अमर सिं सार आरो गोबां हिराचरन नार्जारि बिथांमोन बायदि बर'नि सानसुमै बिथांमोना बनसुनि जे दाफुंनाय बनसुखौ जोनोम होनायाव बिथांमोननि गोहोम दङ आरो बिथांमोनानो बे बनसुनि एडभाइजारमोन। किन्तु गेजेर समाव बनजित मन्जिलनि आगुनि आफादगिरि बिथांनि एलेहुवा खामानिनि थाखाय बिथांमोना बे आफादनिफ्राय गोजानाव थादोंमोन। दा बे आफादनिफ्राय गोजानाव थानायाव बनसुनि जे थामोनथा, बनसुनि जे बनसुखौ मा थांखियाव लांनांगौ बिनि डाइरेक्शनलेस जादों। दा बे जिनिसखौनो सानफिननानै जिहेतु मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट आनसलिकनि मेम्बार्स एबा दैदेनगिरिफ्रा जेब्लाबो कमप्लेन हरबाय थानायलाय आं सानसेखालि मिटिंखौ मा प्रब्लेम जामारदों होननानै सोंनानै लानाय जादों। दा सोंनानै लानायाव बिथांमोनखौनो आं हाउसआव डिसिसन लाहोदों। बिथांमोना दा बे डिसिसनाव श्री बनजित मन्जिल बसुमतारीया आंखौनो टारगेट खालामनानै बुंबाय थादों जे माने बनसुखौ मोननै सोखावबाय होननानै। किन्तु बनसुआ माब्लाबाबो मोननै जायाखै, बनसुआ मोनसेयैनो दङ। किन्तु आफादगिरि बिथाङा गावनि लाबालाब गावनि सेल्फिश इन्टारेस्टनि थाखाय आफादखौ दैदेनबाय थानायलाय आफादानो गोबाव सावरायलायनायनि गेजेराव, गोबाव दिन सावरायलायबाय थानायनि गेजेराव इन्टेलेक्सुवेलफोरनि एडभाइस लानानै बिथांखौ हाउसआसो डिसमिस खालामदों, बिथांखौ एक्सपेल खालामदों। बाहाय आंनि जेबो रल गैया। दा दिनै आं बुंनायनि मोनसे जाहोनानो जाबाय आं सिरि थादोंमोन। दिनै फुंनि 10:35 आंखौ बिसोरो एटाक खालामदों। बनजित मन्जिला गुन्दा बाहायनानै आंखौ एटाक खालामदों। दा बिनि थाखाय आं बुंनांगौ बाध्य जाबाय। आरो आं बेखौनो फोरमायदों जे रायजो राजाया आंनि सायाव जेबो दुखु मोननाय जाहाथे जाया। मानो होनबा गावनिनो मानसिखौबाबो आं दिनै गावनि सेफटिनि थाखाय आं FIR होनांबाय। बिखौ आयेना नायबिजिरदों होननानै आङो आंनि सेफटिनि थाखाय आङो FIR होनांदों। लोगोसे बिथाङा आंखौ एलिगेसन होदों जे आङो सिन्डिकेटआव इनभल्भमेन्ट दं, दावरिनि सिन्डिकेट। आं दावरिनि सिन्डिकेट जेबोखौनो बुजिया। दा बैहाय हाग्रामा महिलारि सारनिबो नाम लानाय नुनाय मोनदों आं। दा बेबो जोबोद दुखुनांथाव। मानो होनबा सिन्डिकेट होननाय बुस्थुआ बे जोंनि जायगानि बुस्थु नङा। बिसोरो दिल्ली मुम्बाइ बिसोर गोजौ लेभेलनिसो खामानि। दा बेफोराव जों बायदि फिसा मानसिया जेबो आखाइ थाया। दा आं बिराद लाजिनायसो मोनदों। बेखायनो आङो आंनि स्टेटासावनो बे निउसखौ आङो साननै आं दामदों जाहाथे आं बुजिथों होननानै। मानो होनबा इनभल्भआनो गैयाबा आंखौ होनानै मा लाब। ओंखायनो आंनि स्टेटासाव आं बे माने दा साननानै मोनबाय बेखौ होग्रा पइन्टआबो खिन्थु बनजित मन्जिल बसुमतारी बिथाङानो इन्स्टिगेट होनानै
ND24 बे निउसाव बाजायदों रिपर्टआ फैबाय दा बेसेबां गोबाव नांबाय आंनोबो बेखौ मिथिनो थाखाय दा बेबायदि एथ' गाज्रि माने सासे मानसिनि इमेजखौ गावहा एक्सपेल जादों बेहाय आंहा मा लोब्बा दं आंखौ बेबायदि टारगेट खालामनानै बेबायदि एथ' गाज्रि गेम गेलेनो नाङामोन बे दुखुनि खोथा बयबो मिथिगौ बनजित बसुमतारीखौ सोर नायोमोन बिनि दैनन्दिन सोलिनाया सोर नायोमोन बयबो मिथिगौ बिथाङा मा जाउनाव आफादनिफ्राय होखारजाखो दा आं नोंथांमोनखौसो खावलाय लुबैदों रिपर्टार नोंथांमोना जाहाथे बिथांनि मोनफ्रोमबो एलिगेसनखौ मोजाङै नायबिद आरो मोनसे ओंखारबावगोन ओंखायनो बेखौ बनजित बिथाङा सिरियै थानानै जातिनि थाखाय बनसुआवलाय मा बनसुनि गुबुन जेरै एग्रिकालचार जातिनि थाखाय बहुतथा खामानि मावनांगौ थायो बेफोर खामानियाव जाहाथे मोजाङै इनभल्भ जानानै गावनि लिडारशिपखौ लाथों मोजां साननाय लाबोथों आं बेखौनो हास्थायो जिहेतु नोंथांनि लिडारशिपखौ बयबो मोजां मोनाखिसै होनबायबा नोंथाङा मानो एथ' थाबाय थानो लुबैखो बे बनसुआथ' नोंथांनि बिमा बिफानि सम्पति नङा बेथ' रायजो राजानिसो सम्पति बर' रायजोनिसो सम्पति नों साननांगौमोन बे बनसु आफादाव गोबां सेंग्रा सिख्ला दङ बिथांमोननि भबिष्यतखौ मानो अन्धकार खालामनो नागिरदों नों मोजां लिड खालामियावनो बहुत मानसिया गोदाव सोराव जादों डिरेक्सनलेस जादों दा बिनि थाखायनो बिथांमोना सानफिनदों कमप्लेना बेल' जों बिथांनि लिडारशिप थाया बेबायदि होनजालायनाय लिडार मानो जाखो आं बिराद दुखु मोननाय फोरमायदों खिन्थु सिगां समाव नोंनि दैदेननाया मोजां जादोंमोन गेजेर समनिफ्राय बयबो बुंदों नोंनि दैदेननाया जेबो जायाखै जेब्लानिफ्राय नोंथाङा हिराचरन नार्जारी सानसुमा खुंगुर बैसुमुतियारी मन कुमार ब्रह्म अमर सिंह सार दावराव देख्रेब सार आरो जोंनि हरेश्वर बिथांमोनखौ गोजानाव जानगाराव दोननानै जेब्लानिफ्राय नों हारसिं सोलिदों दा आं बुङो नोंथांनि आन्दोआव सोर दं नोंथांजोंथ' बनसुनि रावबो गैया बनसुनि नोंजों सानैल' दं सानैल' मानसि दं नोंजों माखौ लानानै आंखौ एटाक खालामदों आं दिनै बर' रायजो राजाफोरनिसिम बेखौनो खेंफोरथि होनो नागिरदों आं बायद'आवसो बनजित बसुमतारीखौ आं दिनै माने बखिनो बायद' जाबाय आं बिदि गोसो गैयामोन थेवबो आङो बुंनांगौ बायद' जाबाय आं मालाबाबो फ्रन्टआव फैयाखैमोन देख बे आफादा बयनिबो थाखाय बर' रायजोनि सिमां देरसिन सिमां बड'लेण्डखौ लाबोनाय बड'लेण्डनि थाखाय बड'लेण्ड दाबिनायनि थाखाय खामानि मावनाय बड'लेण्डखौ मोगथाङाव जाफुंहोनाय बिसोर दा बेहाय नों आं पार्सनेल ग्रास लालायनानै आफादा मालाबाबो बाया आरो बेजों माने सलुसन फैया दा आं रिकुवेस्ट खालामो बनजित फंबाय नोंथाङा आरामसे गुबुन खामानिखौ मावदो देख नोंथाङा फाउन्डार प्रेसिडेन्ट जानो हागौ खिन्थु नोंथांनि हारसिंनिख्रुइ आफादनि हाउसआ देरसिन आफादगिरि जामालाय मा जानो सेक्रेटारि जामालाय मा जानो आफादनि हाउसआसो देरसिन आफादाव दाख्लैनि मिटिङाव आं नुगासिनो दं 97 मानसिया बाहाय नुजाफैनानै नोंथांनि एगेन्स्टआव खोथा बुंदों नोंथांखौ बोख्लायनो थाखाय खोथा बुंदों हाउसआ डिसिसन लादों दा नोंथाङा सानैल' लानानै बेबायदि लायोबा सोरखौबा हारसिङै एक्सपेल खालामोबा बे खामानिया मोजां जायाखै गोरोंनि खामानि जायाखै गियानि मानसिनि खामानि जायाखै आरो माने फिजिकेल एथ' माने मेन पावार माबा देखायनानै बुलायनो नागिरनाय बे दानि जुगाव जेबो खामानिया नोंजों सोरबा थानो हागौ नों बिहाइन्ड द गेम ओंखायनो नोंथाङा बिराद जुजिदों बे जेबो खामानि गैया दानि एजेन्सिनि इन्डियानि गभर्नमेन्टनि जा एजेन्सि बुहुद स्ट्रं बाहाय नोंथाङा बेबायदि दुगा बेकग्राउन्ड माबा माबिखौ लानानै दुगा दाजा आरामसे सोलि बे डेम'क्रेटिक कान्ट्रि
बयहाबो राइट्स दं बयबो बुंनो मोनगोन आरो बर' जाथिनि बे सिमां देरसिन सिमां बड'लेण्ड लाबोनाय बेखौ जाहाथे नोंथाङा गुबुंले दाखालाम आं बेखिनिखौ बुंनानै आं नोंथांखौ रिक्वेस्ट खालामबाय नोंथाङाबो आरामसे गावनि खामानि माव आरो आं बुंदों फाउन्डार होननाय जिनिसा इजि स्टेप जब जाय आपेलनि जे गोदोनि जाय फाउन्डारमोन बिथाङाबो सानसे समाव आपेल बायदि कम्पानिनिफ्राय गावनो होखारजादों गावनो फाउन्डारमोन स्टेप जब बेबायदि मानसियानो जुदि होखारजायोबा दा नोंथाङा मालाय बिनि फाउन्डार होननानै बेनो आंनि सम्पति बिमा बिफानि सम्पति बायदि खालामनाया थिग जायाखै दिनै आंखौ होखारदों येस आं गोजानाव थादों आं बे डिसिसनाव गैया आं गोजानाव थादों खिन्थु सेंग्रा सिख्ला बिनि सोद्रोमाफ्रा आंनाव फन हरो येस आंखौ मोजां मोननायखाय आंजों एडभाइस लाफैयो खिन्थु आं बिनि अफिसियेल एडभाइजार नङा आं डाइरेक्ट बुंदों दा आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि गोसो गैयाबाबो आं क्लेरिफिकेसन दिनै होबाय आरो माबाफोर गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होबानो जाबाय बर' रायजो राजा नोंथांमोना थेंक इउ गोजोन्थों